हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव पीएम किसान स्किमनि बागै लेटेस्ट आपडेट स' नोंथांमोननि थाखाय गुड निउस होनजायो बेनो जाबाय KYC होनो हायिफोरा मोजां लेटेस्ट आपडेट मोनदों अफिशियेल साइटआव दा जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेनिफ्राय गोदान राङारि अनसुंथाइ माब्ला एप्लाइ जागोन आरो लोगोसे माब्ला रां हाबगोन जों बेखौबो नायगोन आरो लोगोसे नोंथांमोननि KYC आ बोरै साक्सेस जायो बेखौ दिन्थिगोन आं जास्ट नोंथांमोननो माखासे आपडेटखौ होगोन जे बोरै खालामनो हायो दा जायखिजाया जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबायदि स्किमनि आपडेट मोननो आरो लोगोसे साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा बिदिब्ला लोगोफोर जों फैबाय अफिशियेल साइटआव पीएम किसाननि पर्टेलाव आरो बे पर्टेलाव फैनाय लोगो लोगो जोंहा लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय लास्ट डेट बारायबाय 31 आगष्टसिम खालामबाय जायफ्रा KYC होनो हायाखैमोन एबा थालांदोंमोन स' नोंथांमोना होदो दायो सोलिगासिनो दङ दा बिनि लास्ट डेटआ 31 जुलाइमोन बारायनानै दायो दान मोनसे बारायबाय 31 आगष्ट खालामबाय स' नोंथांमोना पीएम किसान जायफ्रानोखि रेजिस्टार्ड फार्मार केन्डिडेट्स एबा बेनिफिसारि स' नोंथांमोना दायो बयबो खालामनांगौनो आरो फैबाय थानाय समाव खालामाबा प्रब्लेम जानो हागौ बेखायनो खालामना ला मानोना गभर्नमेन्टआ नायगासिनो दङ भेरिफिकेसन टाइपनि जे बे कास्टमार एबा बेनिफिसारि दंना गैला होननानै दा बेखायनो होना ला बायसान्स जुदि होआब्ला नोंथांमोना राङा हाबाबो जानो हागौ स' बेखायनो होना लानाया जोबोर मोजां स' बेनिफ्राय मबाइलावबो हायो आरो लोगोसे CC सेन्टारावबो हायो नोंथांमोना बाट फिंगारप्रिन्ट नांगौब्लाल' स' नोंथांमोना CC सेन्टाराव खालामनांगौ जायो नाथाय KYC खौ मबाइलावबो खालामनो हायो जुदि लिंकआ एक्टिभ जायोब्ला नोंथांनि एगेन्स्टआवहाय स' बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननि राङा माब्ला हाबगोन इनस्टलमेन्टआ बेनो जाबाय नै दानि गोदाना आगष्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव खनसे हाबो दा खायसेया लास्ट उइक आगष्टआव मोननो हागौ एबा सेप्तेम्बरावबो मोननो हागौ बा नोंथांमोना अक्ट'बर नभेम्बराव मोननो हागौ बे दान मोनब्रैनि गेजेराव मोनसे होनाय जागोन 2000 स' नोंथांमोना 2000 मोननाय जायो दा जायखिजाया नोंथांमोना नेथ'दो माब्ला हाबो दा बे KYC आव क्लिक खालामनांगोन नोंथांमोना KYC होनोब्ला बे KYC आव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि अपेन जायो आरो बोरै खालामनांगौ जों बेखौ नायगोन मबाइलाव बोरै खालामनो हायो जास्ट नोंथांमोना माखासे आपडेटखौ होगोन फार्स्टआव मा खालामनांगौ नोंथांमोना OTP बेस KYC होयोब्ला बेयाव आधार कार्डखौ टाइप खालामनांगोन नोंनिखौ बेनिफ्राय चार्जआव थुनांगोन आरो बेयाव थुनाय लोगो लोगो मबाइल नाम्बाराव OTP फैगोन आरो बे OTP खौ होनाय लोगो लोगो नोंथांमोनावहाय आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन इमेलावबो थांगोन स' नोंथांमोना होनो हायो आरो बा नोंथांमोना मबाइल नाम्बाराव मेसेज थांगोन आरो बेखौ होनाय लोगो लोगोनो KYC साक्सेस जागोन आरो जेब्ला KYC साक्सेस जागोन अब्ला नोंथांमोना जेबो दांनांगौनि गोनांथि गैया आरो जायफ्रा KYC साक्सेस जाखानाय नोंथांमोना खालामनांगौनि गोनांथि गैया स' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोननि लास्ट डेटआ बारायबाय 31 आगष्टसिम थांबाय जायफ्रा KYC होआखै दासिमबो स' नोंथांमोना होना लादो आरो फैबाय थानाय समाव गोदान एप्लाइ जायोबा नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा बुंदों गभर्नमेन्टआ गोदान एप्लाइ खालामनो होगोन होननानै नाथाय माब्ला जायो स' नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट मोनोब्ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव होनाय जागोन